मोखांखौ बेसेबां दामनि सुहोदोंथाय आं सोंनानैबो फैनो बावगारबायना आं बेनिख्रुइ साबसिन जानांगोन ना बेनिख्रुइ बांसिन दामि आं सुहोथारगोन सोरांस्रियालाय मोखां आन्थाल'सो साफा खालामदों बेनाथ' खानाया बेना नायबाय था आं बेनिख्रुइ साबसिन जागोन आं दिनै खानायबो बोलांगोन मोखांबो सुलांगोन अलम्बार आंनो 10,000 फैसा नांगोन एसेबां बुरजा फैसा आं बहानि मोनब्रबनांगौ जाखो अकस्मात आंनि आखायाव एसेबां फैसा गैया आं मिथिया दं गैया आं बुजिया आंनो नांगौ नालाय नांगौ आं हाबा खानायबो बोजानो आरो मोखांबो सुजानो नागिरदों आरो आसुखुरबो एसे साफा खालामलांनो सानदों आं मिथिया बहानिफ्राय होयो हो फैसा गैया होनबालाय मानोथो बुजिया नोंलाय दिनै मोखां आथाखौल' साफा खालामदो दे गाबोनफोर खानायफोरखौ बानायनो हासिगोन मा बुजिया फैसा गैया होनबालाय आंनो फैसाखौ होमाराना गैया होनदोंना गैयाब्लालाय आं बबेनिफ्राय दिहुनना होनांगौ जाखो नोंनोलाय नांलाबो अब्ला बानायलाबोथ' थांफिनोसै न'आवनो माब्लाबाबो हास्थायनायखौथ' होखाया नों आंनो मोनफेरखाया आङो दिनैसिम जेबो मोनफेरखायाखै फैदो थांनोसै माखौथ' गसंना थाबाय थाखो थांफिनोसै फैदो न'आव जेबो खामानियानो जालाब्लालाय आरो दे माबा मोनसे खालामना होसिगोन आंनो थौ मा लामा ससेबो गिदिंफिनलायनाय बिलाय आं मोजां मोनथारा बिदिखौ थौ नुवाखै नोङो सोरांस्रिया बेसेबां समायना जादों होमबा आं बिदिनो जाम्बि थाबाय थानांगौ नामा आं बेनिफ्राय साबसिन जाथारनांगौ ना मालायजोंलाय मा थुलुंगाब्रा मालायजोंलाय मा लोब्बा महरा मोजां जानानै आखला गाज्रिबालाय जे मा लाब जानो आच्छा बिनानाव देलाय बुंग्रोसाय खानाय बोजानाय आरो मोखां सुजानाय मोननैजों बेसेबांसो जागोन बे नोंनि सायावसो आब' दाम खमनि दाम बारानि बानायनायफोरा आच्छा बिदिसो ना अब्लालाय सबसे खमसिना बेसेबांथो आंनियाव गासैनिख्रुइबो लास्टानो 5,000 आरो बेनि गाहायाव गैला बेनि गोजौआवसो बेसेबांनि नांगौ दङसै दालाय नोंनोलाय बेसेबांनिखौथो नांगौ जाखो साला आङो अलंबारनियावहाय 10,000ल' बिफ्लांबायना नङाबा एकदम आं दामि खालामना लांथारगौमोन दालाय मा खालामनांगौ जाबावखो बे फार्स्ट टाइमावहाय आङो खम दामिखौनो बानायना थांनोसै अब्लाबो सोरांस्रिनिफ्रायथ' आं साबसिन जागोन ना दे बिनानाव आंनि मोखांखौ 5,000निखौनो बानायनानै होदो मोजां बानायखादे मोनसे खोथा बुंलाय बिनानाव नोंनियाव मैया सोरबा सासे बुरै आरो सासे बिहामजो फैनायमोन नामा मोखां सुजानो थाखाय आरो जाय मानसिया मोखां सुजादोंना बिनि खावलायाव एसे दागो दङमोन नों गोसोआव दङना गैला बिनानाव औ गोसोआव दङ मैया नङा दाखालिसोमोन ओमफ्राय माथो जाखो बिसोरलाय बेसेबांनिथो सुजालाङा मोखांखौ बिनिया 10,000मोन आब' 10,000नि सुजादों 10,000नि मोखां सुजादों आरो आङो 5,000निल' जानाय नङा आं 15,000नि सुजाथारनांगोन अब्लासो आं बिनिख्रुइ साबसिन जानो हागोन नै बिनानाव नों फैसाखौ जिंगासिनो नांथारला नों आंनो 15,000नि मोखांखौ सुजानानै होदो बेनिख्रुइ साबसिन आंखौ खालाम दे गोख्रैनो सुनानै होदो दे जागोन दे उन्दुनानैल' होदो मा एसे गोबाव जाखो बे हिनजावनि मोखां सुजानाया आयु ओरैनो बाथारबाय माथो आंलाय ओंखाम उखैनानै बिबुफ्रानो जहां मोनजोबलायबाय गावबा उखैदोंना उखैयाखै देलायनायजोंनो गांनाय उखैनाय गासैखौबो बावजोबबायदां मा एसे फेजालै हिनजाव जातफोरजों हाबा जानानै पस्थायबायलां बिराद पस्थायमारबाय आं हाबा जानानै बेनो लास्ट बेनो फार्स्ट आरो आंनि फैफानाया बे बारावबा हले बे आंखौ लाबोनो हाला गाब्लाबो आंखौ लाबोनो हाला बियो बे देलायनायावबो आंखौ लाबोफानो हाला बियो बेसेबा गोबाव दंबावो दसे उन्दुना थानोसै आं बेयावनो सोरनि फन फैखो हा माथो आइनि सोलाय माबाफोरसो जाबायदां न'आव एखायनोसो फन हरदों हेलौ आयै मा जाखो मा जाखो नङा बबेयाव दङ नोंसोरो नै आयै जोमैया पार्लाराव हाबफैदों बेयावनो नेनानै दङ न'खराव माबाफोर जादों नामा मानोथो एसेबां हाखु दाखु रायलायदों मा जादों होननानै सोंबाय थानायनि सम गैला अलमा फिसा बिहामजोखौ लानानै गोख्रैनो फैदों नै हस्पिटालाव सोरांस्रिया एकदम सिरियासथार मा बुंदों आयै मा बुंलाबायखो मा जादों सोरांस्रिया मा जादों मा जाया जोंबो दाबो मिथियाखै फिसा गोख्रैनो फैदो बिहामजोखौ लानानै गोख्रैनो फैदो एकदम सिरियासथारसै मा जाबावगोन दे आयै दे जों थांगासिनो बेबायदि अकस्मात एसेबां सिरियास जाब्रबखो मा जाखो बेलाय बे हिनजावनि देलायनायाबो ना दाबो जाया आयु न'खराव ओरै सिरियासथार मा खालामबावगोन ना गारनानै थांनो ना गालांनो ना नेनोसो जाबायलै आङो बे हिनजावखौ मा खालामबावनो आयु बे हिनजावा माला फैबावगोन मा खालामबावनो आं आयै मा जाजोबखो आंनि खावलाया आयै मा जाजोबखो आंनि खावलाया मा जाजोबखो समायना जानो नागिरनाया माथो हनै मा जाजोबखो आङो बोरै मानसिफोरनो मोखां दिन्थिबावनो नै फैबाय दा माथो गाबनोसो माथो खोनाबाय आङो मा जाबोखो नोंहालाय देलायनो थानाया मा गाबै फैखो दे जलि गोख्रैयाव नै न'आव सिरियास जादोंनो
जाजोबखो अलमबार मा जानांगौ मा जाजोबखो बे सेरिया देलायनो थांनाया माथो गाबै गाबैसो फैबाय जानांगौ आइया बेनोबो खबर हरबाय सोरांस्रिनि खोथाखौ बिसोरा नायल' जाल' सासेल' बिनानावथार दुखु मोनबाय बियो आं दायो माब्रै बुरखायबावनांगौ जाखो दे मा होननानै आं बेखौ मा होननानै खोन्थाबावनांगौ जाखो आयै जाबायसै जोमै जाबायसै गाबनो नांला जाबायसै नों जेरै दुखु जादों आंबो बिदिनो दुखु जादों नाथाय मा खालामनो थौ गोख्रै थांनोसै थौ न'आव थौ अलमबार नोंलाय माखौथो गाबनो ओंखारखो माखौथो दुखु जाखो नोङो आंहासो दुखु दा आंहासो गाबनांगौ नोंहालाय मानोथो गाबनांगौ जाखो नायदो ना अलमबार नायदो आंनि मोखाङा साबसिन जानो नागिरदोंमोन आङो बयनिख्रुइबो साबसिन जानो नागिरदोंमोन नाथाय मा खालामखो नायलाय आंखौ मा क्रिम फुननानै आंनि मोखाङाव खामहोजोबखो आं दायो बोरै नुजाहैबावनो मानसिफोरनि सिगाङाव अलमबार आं गाबनो ओंखारदों आंखौ गाबनो होदो अलमबार आयै आं न'आव बोरै नुजाहैबावनांगौ जाखो आयै आंनि मोखाङा मा जाजोबखो मालायखौ हिंसानाया मालायखौ मेगन सानायनि फिथाइया बेबायदिनो नामा हा नों होनबा बेनि थाखायसो गाबदों मा जाबोखो पार्लाराव देलायनो थांनायानो माबा मेंफ्लं ओंखाम ख्रेंख्रेंसो जाना फैजोब्बाय आंलाय सानदों नों सोरांस्रिनि थाखाय गाबदों सोरांस्रिनि खबरखौ नोंबो मोनबायदां होननानैसो आंखौ गाबदों साननानै दुखु जाफादोंमोन मिसि थाखा ओरैनो गारदों थाव जल्दि न'आव सोरांस्रिया सिरियासथारनो जल्दि थौ न'आवहाय मा जाब्रबखो बियो जल्दि थौ नोंनि बे सेहेरानि थाखाय गाबबाय थानायनि सम गैया बेयाव आं थाङा अलमबार आं थाङा नों थांनो थां आं बेबायदि मोखांखौ लानानै बोरै खिन्थिहैबावनो सोरांस्रिनि सिगाङाव सोरांस्रिखौसो आं खामब्रें होननानै बुंबाय थायोमोन दाना आंसो जाबाय माथो आं मा खालामबावनो अलमबार आं लाजिनाय मोनबाय नों थांदो थां आं थांला आं बेयावनो थानोसै नों बायदि हिन्जावजों दरखार गैलालै न'खराव मा जादों नों देलायनायनि थान्दा बेयाव हे गसाइ मा खालामनांगौ मा खालामनानै लाफ्लांखो आङो सोरांस्रिखौ मेगन सानानै हिंसानानै बेनिख्रुइ साबसिन जानो नागिरनाया माथो हनै सावसो नांबायदां मेंख्लौसिनसो जाबाय माथो सोरांस्रिनि सिगांनि सेहेराया आंनियावसो फैबाय आंखौ दायो मिनिसिगोन बियो जाया लोङा ओरैनो 15,000 गाहाम लस थांबाय आंनि मोखाङाबो लस जाबाय थाखा फैसाबो सेस दैयाव थांगारजोब्बाय नंमारगौ मालायखौ बांद्राय हिंसा खालामग्राया गावनियावनो सावा नाङो होननाया बेनो जाबाय थिग बेबायदिनो आंबो दिनै जाथारबाय आच्छा न'खराव आंनि गाइखेराव बिस होबोनाया दासो खामानियाव होमारबाय नंमारगौ खामानियाव होमारबायब्ला बरिया जाथारबाय दाथ' सोरांस्रिया थैखासिगोन बिनि फिसाया थैखासिगोन मोजां जाबाय दे एबारे बे न'खराव आङो रानिबाय थानो हासिगोन र' बे निदानि समाव आं गोमानानै थायोब्ला आंखौ गासिबो सन्देह जाथारगोन बेनिखायनो आं थांनानै सोरांस्रिनि खाथियाव एसे गाबफ्लाहैनांसिगोन गावनि सेहेराखौ खोबनानै लानाब्लाबो उपाय गैला आङो गाबफ्लाहैनांसिगोन र' आयै फिसा मा जाब्रबखो नोङो दसेनो आयै फिसा गोख्रैनो मोजां जाथोंसै आंनि बिहामजोआ आयै बिहामजो फंसे रायलायलाय नोंनि नंखुनजोजों खनसे रायलाय फिसा खनसे नाय आंखौ खनसे नाय मेगनावल' मोदैया रथ' गबाय थाथारबाय आयै मा जाबावगोन बे डक्टराबो गोख्रै फैथारला दाबो बोरो बेरामिया मा जादों डक्टर बाबु मिथिला मा जाब्रबखो अकस्मातनो आंनि बिहामजोआ डक्टर बाबु आं बिहामजोखौ नायथारदों मोजां खालामथारदों नोंनि आखायावसो डक्टर बाबु र' धर्ज हम एसेबां हांखुर दाखुर जानो नाङा नाथाय बे बेमारियाथ' सिगां आंनियाव खनसे फैखांबायदां औ नंगौ फैखांबाय खनसे आंनो लानानै फैदोंमोन दे डक्टर बाबु नायथारदों बिहामजोआ हनै सिरियास जाथारबाय मानसिया मोदोमाबो दङ मा जाखो ना बेफोरनो माबाफोरसो प्रब्लेम खालामहैदों मुलिफोर जानाया नायदो डक्टर बाबु जल्दि नायथारदो दे नोंसोर गासैबो बाहेरायाव ओंखारलांदो आं उनाव नोंसोरनो खबर होसिगोन बिनि थै हासुदै खि फारसेनिफ्राय नायजोबनांगोन ना बिनि उनावसो रिजाल्टआ मोनगोन दे डक्टर बाबु जों बाहेरायाव थांनोसै थाबनो जोंनो खबर होथारदो मा जादों अह बेमारियाथ' एसे सिरियासआनो बेखौ सुग्लायनायनि बिजि होग्रोनांसिगोन सिगाङावनो नार्स बेनो बिजि होफैग्रोलाय सुग्लायनायनि बिनि उनावसो नायनो हासिगोन बेखौ मा बिदि जाब्रबखो बुजिनानैनो मोनहालां आयै मोनसे खोथा सोरांस्रिया गाइखेर लोंनायनि उनाव लोगोनो बिदि जादों गाइखेर आमथा लोंनायावथ' बिदि जानो नाङाना बिदि जानो नाङा मानोना आयै गाइखेरखौहाय जोमैयासो फुदुंनानै होदोंमोन हयथ' बियो माबाफोरसो मुलि सुलिफोर होआखैथ' ओरैनोबाबो बियो नायनो हाखाया अयन' दिनाव बियो माब्लाबाबो बिनो गाइखेर जासिफेरा बे दिनाव बे गाइखेर होनाय लोंनाय लोगोनो बिदि जाथारबाय आं हले सन्देहसो नांदों दे आयै दे फिसा बेफोरबायदि गाज्रि साननायखौ दोनथ'दो मा जामारदों जोङो रिजाल्ट मोनगोन ना अब्लानो मिथिगोन बिहामजो आरो फिसौआल' मोजाङैनो बासिथोंसै बे बिहामजोनि खाफालनि लिरनायानो माब्रैथाय
उन्दै समावनो बिमा बिफाजोंबो गारनानै थांजाबाय आरो नै दाबो हाबा जानायनि उनावबो बायदि बायदि समस्यानो खारनो रोंला बेनि सायाव बे समावबो बेनि खाफालनि खोथासै आरो मा जायोसै आयै आं सफैबाय बहाथो सोरांस्रिया मा जादों ए फिसानो सफैबाय बिहामजोआलाय मानोथो फैयाखै बिनि खोथाखौ दोनथ'दो आयै सोरांस्रिया माबोरै दं सोरांस्रिनि रिपर्टखौनो दाबो मोनाखै नेगासिनो जों बेखौनो डक्टर बाबु बिहामजोनि हालोदा माबायदि मा जामारदों फोरमायदो डक्टर बुङा मानो मा जामारदों मानो मोखां सोमसोम गोख्रै बुंदो मा जामारदों सोरांस्रिया मा होननानै फोरमायबावनो दुखुबो मोनदों नाथाय उपाय गैया फोरमायनो नांसिगोन बेरामियाथ' जोबोद सिरियासआवनो दङ मा माथो जादोंमोन बेलाय न'आवलाय जानाय लोंनायखौलाय मानो सोंखो नोंथाङा मा बेराम मोनखो बुङा मानो थोंजोङैनो डक्टर जेबो जायाखै बियो गाइखेर गिलासेल' लोंदोंमोन आरो बिनि उनावनो बियो उदै सादों होननानै गाबख्रावदों मा मोनमारखो डक्टर नंगौ नंथारगौ रिपर्ट बायदिब्ला गाइखेरावनो बिस मोननाय जादों मा बुंखो गाइखेराव बिस मोनदों नुबाय आं नोंखौ बुंदोंमोन ना गाइखेर लोंनाय लोगो लोगोनो बिदि जादों गाइखेरखौ जोमैयासो होदोंमोन जोमैनिनो सालजोबायो बियो गासैबो जोमैनिनो सालजोब मा बुंदों जोमैया गाइखेराव बिस होदों सोर गाइखेर होदों बेखौ जों उनाव बिसार खालामसिगोन नाथाय डक्टर दा आंनि फिसौ आरो बिहामजोआ माब्रै दङ नोंथांमोननो आङो सैथो बाथ्राखौनो बुंनोसै बिमाया बासायनायनि लाइनाव दङ नाथाय फिसाखौ जोङो एसेबां खोथा होजोबनो हानाय नंला मानोना जोंबो डक्टरसो ना जोंबो मानसिसो जोंनि हानायखिनिखौ जोङो नाजागासिनो नोंथांमोनाबो नोंथांमोननि अबंलावरिनाव आर'ज खालामबाय थादो भरसा लाखिदो बिमायाथ' बासिगोन 100% नाथाय गथ'आसो बासिगोन बासिया बे खाफालनि लिरनायसै